जाबाय साखि फैनायनि सोमोन्दै मानगोनां दिनैनि बे बाथौ सान फालिनायाव नुजाफैनाय रायजो राजानिमोन दाब दाब गामिनि माइनाव आरो रायजोफोर दिनै दा बाथौनि साखि जलायनाय सम दा साखि जलायदों साखिखौ मानो जलायो बे सोरां जानो थाखाय खोमसि जाना थाब्ला सोरां बेनो जोंनि गुबै दावा जोंनि बाथौ धोरोमा जाहाथे दाब दाब जायगायाव सोरां थाथों बेखौनो हांख्रायनानै आं फंनैसो बुंनाय बाराखौ बुंनाय बेखौ फोजोबनाय जाबाय। बेनि सोमोन्दै साखि फैनायनि सोमोन्दै आरो बिश्वनाथ जिल्ला गाहाय दौरि आफाखौ आं फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय साखि फैनायनि सोमोन्दै। गिबियावनो जोंनि बिश्वनाथ जिल्ला बाथौ गौथुमनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनखौ गिबियाव मावनानै थाबाय आरो लोगोसे आंनि दौरिखौ सिबिग्रा आफामोनखौ माननानै थाबाय। बेजों लोगोसे आरो जोंनि बे नैथि मंगल गोथार सान फालिनायाव जोंनि बिश्वनाथ जिल्ला गागि आफादनि गोबां लोगो आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो सोराइमा आफादनि आफादगिरि नेहाथारि साफ्रोमबो मावथि जोहोलावजो जोंनि आरो दिनैनि हाबाफारियाव दिनै गोथार सानाव बाहागो लाफैनाय बे बिश्वनाथ जिल्ला गौथुमनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जथाय आर'ज आफादनि दैदेनगिरिफोरनि सिगाङाव मावनानै थाबाय साफ्रोमबो सिगांनिफ्राय मावनानै थाबाय। जेरै आलारि बाथिया खोमसि सोरां होयो खोमसियाव जेरै जों बाथि सोरांनिबो खामानि मावनो हायो आरो मोजां थाबायलांनो हायो। हाखर दं ना रजं दं ना मा बायदि जोंनि जम दं बेखौ जोङो सोरांजों सोरां थायोब्ला नुनो मोनो मोजां लामा हान्थिनो हायो। बेबायदिनो जों दिनैनि गोथार मंगल बाथौ सानखौ गाजा गोमजा रंजा खुसियै दिनै जोङो आसाम सरकारनि स्वीकृति होनाय बायदियै जों दिनै फालिदों। जेरावबो जेरैबो जोंनि आसामनि अनगायैबो गोबां जोंनि गुबुन हादरावबो सिबिदों बेनिखायनो जोंबो सिबिदों। बे सोरांखौ जोंनो नांगौ जाब्लाबो खोमसिखौ जोंनो नाङा बेनिखायनो जोंनि बे खुलुमनाय सिबिनायजोंबो जों सोरां लामाजों आगान सुरलांनो हायो मोजां खामानि मावलांनो हायो न'खरखौ सोरां लामाजों दैदेनलांनो हायो फिसा फिसौखौ गोरों गोरा गुलि गुलि खालामनो हायो सोरांनि गेजेरजों साननाय हनाय खोमसि गैयाजासे आलो बाथि जोंनि सोरां बेबायदि सोरां गियानखौ लानानै बयबो न'खर दैदेननाय गावनि फिसा फिसौ फोरोंनाय फेदेरनाय फोलावनाय जाहाथे आबुं खालामनो हायो। आं बेखिनिखौनो बुंबाय दिनैनि आं सुंद' बिबुंथिखौ आफा इसोर बोराइ बाथौ अनामोनब्ला जों बेबायदि बे पर्यायाव दिनैसिमाव फैनो हानाय नङामोन नङामोन गालाय गुजाय मोनोमोन बे बर' हारिया गोमालांसिगौमोन। महर सोलायबायमोन राव सोलायबायमोन बर'नि गाननाय जोमनाय गोमाबायमोन धोरोम गोमाबायमोन। नाथाय दिनैनि माखासे गेदेरमा जोहोलावजोफ्रा नांथाबनानै नाजानायाव दिनै महर मोनफिनबाय बर' हारिनि धोरोमा गोजोन जाबाय। आफा बोराइ बाथौआ अनबाय।